आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। लोगोसे खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय जों खोब गोजोनथाव बाथ्रा थांनाय 15 सेप्तेम्बर 2022 मायथाइयाव जे आदिबासिनि गेजेराव भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायजों जे आदिबासिनि मोनबा जे सोमावसारग्रा आफाद, बे आफादा थांनाय 15 सेप्तेम्बर 2022 मायथाइयाव जे मोनसे गोजोन गोरोबथा जोङो मोननो हादों। आं बे गोजोन गोरोबथा खालामग्रा दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिगोन। आङो रुनिकाटा टाउन कमिटिनि जानानै आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा आं साबायखर जासिगोन। दिनैहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों जे थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जे बर'फोरजों जे मोनसे गोजोन गोरोबथा जे जानानै थांदों, बे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जोंनि नैबे बिटिआरनि सिङाव, आसामनि सिङाव बा भारतनि सिङाव मोनसे आदिबासि जे सोमावसारग्रा मोनबा हान्जाजों दिनै भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायजों मोनसे गोजोन गोरोबथा जानानै थांदों। जोङो मिजिं खालामगोन बे गोजोन गोरोबथाया जोंनि सान्थालि कमिउनिटिनि थाखाय बा सान्थालि हारिनि थाखाय मोनसे गोजोन मोनसे गोरोबथा जानो हाथों आरो जौगानायनि मोनसे गोरोबथा जानो हाथों, बेखौ जों मिजिं खालामो। आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोंहा माखासे मोजां मोजां दफाफोर बाहाय जोङो निसय मोननो हादों होननानै जों बुंनो हायो। दा जोङो नुदों शेड्युलिं अफ आदिबासि कमिउनिटिस, जे आदिबासि कमिउनिटिसआ निसय गावसोरनि लुबैनाय बायदि बे दफानि गेजेरजों निसय जौगानाय फैनो हागोन, बेखौ जों मिजिं खालामो। 2 नम्बराव जों नुदों आदिबासि वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिल, जे बिथांमोना मोननो थांगासिनो दङ। दा बिनि गेजेरजों निसय आदिबासि हारिया मोनसे जौगानायनि मोनसे लामा बेखौ मोननो हागोन, बेखौ जों मिजिं खालामदों। आरो 3 नम्बराव जों नुदों रिजार्भेसन इन एजुकेसन एन्ड इमप्लयमेन्ट। दा बिथांमोनहा माखासे रिजार्भेसन सोलोंथाइ बिथिङाव आरो साख्रि बाख्रियाव निसय बेबायदि मोननायनि जे राहा बे गोरोबथानि गेजेरजों निसय मोननो थांगासिनो दं, जों बेखौ नुनो मोन्दों। आरो जोङो नुनो मोन्दों रिहेबिलिटेसन एन्ड रिसेटेलमेन्ट अफ आर्मस केडार्स, जायफ्रा दिनै 27 बोसोर बिथांमोना हारिनि थाखाय नांबाय। बे नांग्रा जोंनि मावथि बिथांमोना निसय थांनानै थानायनि मोनसे सुबिदा बे एकर्डनि गेजेरजों मोनगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो जोङो नुबावदों प्रम'सन अफ कालचार, लेंगुवेज एन्ड कास्टम। दा बिथांमोनहा मोनसे जाथि हिसाबै दिनै बिथांमोनहा राव दं, थुनलाइ दं, हारिमु दं, बेखौ निसय जोथोनै लाखिनो थाखाय बा फोजौनांगौनि थाखाय नैबे एकर्डनि गेजेरजों निसय जाफुंसार जागोन, बेखौ आङो मिजिं खालामदों। आरो जों दिनैहाय नुनो मोन्दों जे थांनाय 1996, 1999 आरो 2014 मायथाइयाव जे हारियारि जे दाङाबाजि, बे दाङाबाजिनि गेजेराव गोबां जोंहा धोन सम्पति खहा जादों। बे धोन सम्पति खहा जानाया नैबे एकर्डनि गेजेरजों निसय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन, बेखौ जों मिजिं खालामनो हायो। आरो जों दिनैहाय नुदों प्रटेक्सन अफ लेन्ड राइट्स, जे हानि मोन्थाय, बे मोन्थाया निसय बिसोर गोबां समनिफ्रायनो दाबिबोगासिनो दङ। निसय बे एकर्डनि गेजेरजों बा बे एग्रिमेन्टनि गेजेरजों निसय माबा मोनसे मोजां फिथाइ मोनगोन, बेखौ जोङो नुहुरनो हायो। आरो जोङो नुबावदों वेलफेयार अफ टि गार्डेन वार्कार्स, जे जोंहा साहा बागिचा बिथांमोननि गोबां जेंना दङ। बे जेंनाया नैबे एग्रिमेन्टनि गेजेरजों निसय जोङो माबा मोनसे मोजां फिथाइ मोनगोन, बेखौ जोङो नुहुरनो हायो। आरो जों नुबावदों स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज, बे स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजनि गेजेरजों निसय जोङो नुनो मोन्दों जे बोसोरबानि गेजेराव 500 कौटि थाखा, 500 कौटि थाखा बिथांमोना मोननो थांगासिनो दं। बोसोराव 100 कौटि रां बिथांमोना बे पेकेजनि गेजेरजों मोनगोन। आरो गावसोरनि हारिनि जौगानाय, राव थुनलाइ, हारिमु गासै बिथिंखौ लुखांनायनि थाखाय नैबे पेकेजनि गेजेरजों निसय माबा मोनसे मोजां थासारि मोननो हागोन, नैबे जिनिसखौ जोङो मिजिं खालामनो हायो।